मोनदों जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिम जाहाथे आंनिफ्राय गोजोननाय साबायखर थाहैबाय। बिथाङा जेरै खोथा होदों बिदिनो लाखिदों। जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि कर कमिटिनि जायफोर सोद्रोमाफोर दङ, लोगोसे सेन्ट्रेल इउपिपिएलनि जायफोर सोद्रोमाफोर दङ, बिथांमोना आंखौनो लुबैनानै केन्डिडेट हिसाबै फोसावबाय। बेनि थाखायबो आंहा थोजासे गोजोननायजों लोगोसे सेन्ट्रेलनि गोजौ लेभेलनि जानाखि मावथिफोर दङ, बिबानगिरिफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननिसिम आंनि साबायखर गोजोननायखौ बावहरनाय जाहैबाय। लोगोसे जोंनि बिजनि जिल्ला इउपिपिएल दिल्लीनि लोगोसे बेसेबां ब्लक दं, 3 ब्लक आरो लोगोसे प्राइमारि कमिटिफोर दङ, 28टा प्राइमारि दङ। बे प्राइमारि कमिटिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, लिडारफोर दङ, मावथिफोर दङ, बिथांमोनाबो आंखौनो लुबैनानै सेन्ट्रेलनिसिम दैथायहरबाय। जोंहा बेवहाय इयथ सेल दं, उइमेन सेल दं, बेंगलि सेल दं, माइनरिटि सेल दं, क्रस राजबंसि सेल दं। गासैबो सेलनि सेन्ट्रेलानो जा जोंनि जिल्लानियानो जा बयबो आंखौनो नांगौ होननानै बिथांमोना थौ दैखांदों। लोगोसे जोंनि बिजनिनि जेसेबां बिजनि हालामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोर मानसिफोर दङ, बेहाय बेंगलिखौनो बुं बा राजबंसिखौनो कलिताखौनो बुं, हिन्दी भाषी बा आदिबासी बा माइनरिटि बर' बयबो गोजाम एमएलए खौनो नांगौ होननानै जे थौ दैखांनाय, बे थौआबो जथेस्थ' खामानि होदों। बेनिखायनो बिजनिनि गासिबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि जिल्ला इउपिपिएलजों लोगोसे जोंनि इउपिपिएल मावथि ब्लक प्राइमारिनि मावथिफोरखौ आङो साबायखर बावहरो। खारन बिथांमोननि रोजा रोजा मदद नङामोनब्ला आं बे टिकेटखौ मोननो हानाय नङामोन। दा बेखायनो जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, मावथिफोर दङ, बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। आरो बिजनि हालामनि गासिबो रायजो राजाफ्रा रावबो धोरोम बोरोन बासियालासेनो आंखौनो नांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड दैखांदों। आरो बेहायनो जोंहा गोजौनि जा दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा आंनो बे टिकेटखौ हरदों। बेहाय जोंहा प्रेसनि मानसिफ्राबो बुंनो थाङोब्ला बिथांमोननि बाहानदारि दङ, बे बाहानदारिखौ आं बावनो हाया। दा बेखिनि आरोखि 5 बोसोराव अबजारभेसनाव थाबाय। 5 बोसोर आं जिरायथ'नायनि थाखायनो रायजोफ्रा मा मोनदों, 5 बोसोराव जायनो होदों एसे एसे आमुवायखौ मा होनो आमुवायनाय मोनदों बिथांमोना। जोंनो गोदान नांला, दानि एमएलए खौ नांला, जोंनो गोजामखौनो नांफिनगौ होननानै आंखौनो बिदों बिजनि रायजो राजाफ्रा। बेहाय आहा गोजोननाय मोनसे फैफिनदों। आरो बेहायनो रायजो राजानि अननाय मोजां मोननायखौ लानानै आङो नैबे फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां जानाखि बिसायख'थि आसामनि, बे बिसायख'थियाव आङो गोबां भट मोननानै देरहासार जानो हागोन, बेखौ आंबो आंनि जानाखि अबजारभेसन नायबिजिरनाय बेवहाय मोनदांनो हादों आरो।